खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि नैबे चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय आरो जोंनि बर' हारिनि गासैबो जोंनि भिडिअखौ नायगिरि रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दुखुथिया जाथाय जालांगासिनो दङ आरो बै जाथायखौ जों खमैबो जयै लोगो नांनानै नायनांगोन आरो आं दासान्दि नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इउनिटिया दासिमबो दङ आरो इउनिटिया थाबाय थागोन रायजो राजाफोर खेबसे बुंगोन आङो जै बर' हारिनि जै आरो जै बड'लेण्ड जै जोंनि गोदो गोदायनि जेसेबांखिनि गेदेर गोलाव आरो जोंखौ जोनोम होबाय आंनि बिमा बिफा आरो आंनि बिमा बिफानि बिमा बिफा आरो आंनि बिमा बिफानि बिमा बिफा गासैखौबो जेसेबांखिनि सिनियर दंमोन जेसेबांखिनि जोंनि आबै आबौ सेयं बेसेबां माने जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों गोजोननाय आरो अननाय सिबिनाय थाबाय आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव फिन जोनोम जानानै जोंनि बर'नि जेखिनि गुबुंले जाथाय जानायखौ फोजोबस्रांफैनो थाखाय आरो जों इसोरनियावहाय आरज गाबज्रियो दिनै फैला जेब्रुगारि आरो लोगोसे मेन्डेला सारमोनहा बिसोर मेन्डेला सार आरो लोगोसे फैला बेब्रुगारि सारमोनहा बिथांमोना जयैनो लोगो नांनानै दिनै रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न' फारसे थांगोन आरो लोगोसे रुंसारि जोंसार मोसाहारिनि फारसे न' फारसे थांगोन आरो बिदिनो बिथाङा गोबां गेदेर बिबान एनाउन्समेन्ट खालामनो नागिरदों आरो बे एनाउन्समेन्टखौ आं नोंथांमोननिसिम फोरमायनो हागोन आं खिन्थु मिथिबाय आं नोंथांमोननिसिम फोरमायनो हागोन बारा आं नोंथांमोननिसिम खोन्थानो सानदों नोंथांमोना सोरबा फैला आरो मेन्डेला सारमोनखौ जुदि लोगो मोननो लुबैदोंब्ला नोंथांमोना लेट जनक कुमार ब्रह्म आरो लोगोसे लेट जोंसार मोसाहारिनि न'आव थांनो हागोन मानो होनबा नैबे क'क्राझारनिफ्राय 10:30निफ्राय दावबायनाय जागोन बिथांमोना आंखौ पिकआप खालामना लानो थांगोन ओमफ्राय जों सिगांग्रो थांगोन लेट जनक कुमार ब्रह्मनि न' फारसे दावबायगोन आरो लोगोसे गसाइगाव जानानै ओरै गिदिंबोनानै जोङो डाइरेक्टलि लेट जोंसार ब्रह्मनि न'आवहाय हाबबोगोन आरोना रायजो राजाफोर बेवहाय सारा मोनसे गिदिर एनाउन्समेन्ट होनो नागिरदों आरो लोगोसे बे एनाउन्समेन्टखौ जोङो थाबैनो मिथिनो मोनगोन रायजो राजाफोर आं नोंथांमोननिसिम फोरमायनानै होगोन नोंथांमोना टाइम्स अफ बड'लेण्डआवबो नायबा नुनो मोनगोन खिन्थु जोंनि बिएमसिएफ चेनेलावबो नायबाबो नुनो मोनगोन जों भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननिसिम खोन्थानो हागोन बेबायदिनो खौसेथि जानानै ओंखारबोनांगौ आरो लोगोसे आङो वेलकाम जासियो फैला सार आरो लोगोसे मेन्डेला सारमोनखौ जे बिथांमोना सानैजों लोगो नांनानै जे बे खामानि मोनसे थांखि लादों बिथांमोननि बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो रायजो राजाफ्रा खोब बाख्नायगोन बे खामानि मावनायखौ आरो लोगोसे नोंथांमोना जेसेबां हायो बेबायदिनो माने मदद खालामबानो जाबाय रायजो राजाफोर मोनसे आं एनाउन्समेन्ट होबावनो सानदों जों जे जाय लाजिया फांजे जों कालेक्सन खालामदों नोंथांमोननि सिगाङावहाय आं होनानै होदोंमोन बेवहाय जोङो जलंगा मोनसे दोननो हानायावहाय बे जलंगायाव गासै दा 31,000निबो बारा जाबाय रायजो राजाफोर 40,000 जानो बारा खम गैला स' अननानै नोंथांमोना 40,000 खालामथारदो मानो होनबा जों मोनसे टारगेटआव मोनसे फेमिलियाव 1 लाख खरि खालामनो नागिरदोंमोन खिन्थु हायासै बाट जोङो 40,000खौ खालामथारनो नाजागोन रायजो राजाफोर अननानै नोंथांमोना हायोब्ला जों डिसक्रिपसनावबो होना होगोन आरो लोगोसे नोंथांमोनहा बेखौ जोंनियाव कल खालामनाबो मिथिनो हागोन रायजो राजाफोर मोनसे खोथा बिटिआर सरकारा मोननै न'खरनोबो साख्रि होनानै होदों आरो लोगोसे माने लेट रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'खरनि सुबुङा साख्रि बिलाइखौ गथायबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायबाय आरो लोगोसे लेट माने बा रुंसारि जोंसार मोसाहारि न'खरनिफ्राय दासिम लाथ'वाखै बिथांमोननि मथेब्ला बिथांमोनहा सारादुनि उनावसो लागोन होनना बुंदों बाट सारादुनि उनावहाय मा बुङो बिथांमोननि सायावसो दंसै लोगोसे बे बर' हारिनि फिसा रायजो राजाफोरनि जास्टिसनि मोनसे फिसा फिथाइ आरो जोंनो नांगौ जास्टिसा बेनोखि बिथां न्याय खालामनांगौ आरो लोगोसे बे सुबुं जाय गावथारगिरि बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो हायोबा बिथांखौ गासिबो रोखोमनि साजा होनांगौ जेरै हमना ला फासि आरो सासपेन्ड स' रायजो राजाफोर बेवहाय मोनसे बाथ्रा बुंबावगोन बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा 1 लाख मोनसे सारादु खालामनो थाखाय मोननै न'खरनो अनसुंथाइ होदों बे बिराद गेदेर बाथ्रा 1 लाख सरकारनिफ्राय होनाया बिराद गेदेर बाथ्रा मानो होनोब्ला जानला मोनला फुन्जिफोरखौ सरकारनिफ्राय बाहायनो हाया अब्लाबो बिथांमोना दुखु नांनानै बे फुन्जिखौ बाहायनो नागिरदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव सरकार आरो बे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बाख्नायथाव जाथाय जादों आरोना माने बेबायदि मदद होनाया मिथिबायना रायजो राजाफोर दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रानो थांदों जेरै हमना ला मेडाम अनजुलि दैमारिमोन थांदों बिथांमोनाबो मदद खालामदों ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा बिदाय आदामोन थांदों ओमफ्राय बिनि गेजेराव दा बिथांमोना सोरबा बुंलायगोन बिदाय आदाखौ मानो सार होनाखै होनना बुंलायगोन आं बेखौ आदा होनखायो नालाय स' बिनि गेजेराव आरो लोगोसे जोंहा गोबां सारमोन थांदों जेरै हमना ला आबसुनि दैदेनगिरि थांदों जोंहा ओमफ्राय बिनि गेजेराव गभार्नमेन्टनिफ्राय थांदों दिनै आरो गोबां सुबुंफोर गोबां एक्टर एक्ट्रेसफोर थांदों रायजो राजाफोर ओमफ्राय दायो
फैला जे बरगयारि सार आरो लोगोसे मेन्डेला सारमोना जयै फैगासिनो दङ बाक्सानिफ्राय दायो थांगोन जोङो डाइरेक्टलि लेट रुंसारि जना कुमार ब्रह्मनि न'आ बेनिफ्रायसो जोङो रुंसारि जोंसार ब्रह्मनि न'आव थांगोन आरोना स' रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि फैला मेन्डेला सारमोनखौ जुदि नायनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना मंला जरा गामिनि मानसिफ्रा फैनानै नायफैनो हागोन जों बेनिफ्राय खमावबो 10:30 थाङोब्ला जों मोनहैनो हागौ नोंथांमोना खबर लाबानो जाबाय न'आवहाय खैथासो सफैगोन बायदि बिथांमोना कल खालामखागोन नालाय जोंखौ दायो जोङो खमावबो बेनिफ्राय थांबा 2 घन्टा 10:30 10:30निफ्राय थांबा होमबा 11:30 होमबा 12:30 नङाबा 1 मोनहैनो हागौ जों मिथिनाय रायजो राजाफोर स' 1 PM खौनो हमना लादो 1 PM आवनो मोनहैनो हागौ रायजो राजाफोर स' आसा खालाम नोंथांमोनखौ बेवहाय थानानै नुनो मोनगोन स' बयखौबो खुलुमनाय थाबाय स' थेंक इउ स' माच गासिबो इउनिटि जानायनि थाखाय आरो इउनिटि जानो गोबां गोनांथिबाव नोंथांमोना जयैनो खौसेथि जानानै आरो इउनिटि जानायनि गोबां गोनांथिबाव रायजो राजाफोर खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर दसे सम भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच